लेखा गोसोमखौनो हाय गाना गोदानखौ गानलांनो नामा गोदान मा गोदान सुनो बानायखौ नुवा गोदानखौ गाननांजाया सुनो बायो बोराय बोरायखौसो गाननांगौ बेरायनायाव गाननांगौ ना गोदान गोदानखौ जानो माबा लस खालामनांगौ माबायाव गानलांदों मा होनोमोनलाय गेरुबिन्दियाव थांनांगौ दा साननैसोनि उनावहाय रानिबा गार्डेन थांनांगौ बायखोला बर'फोरनि मेन जायगा बायखोला बर'फोरनि मेन जायगाया बायखोला होननाय जानोसै आरो गोदो बायखोला होनबाथाय बिराद फेमासखामोन दा दाबो मेरला दं आं थांनाया 6-7 बोसोरसोहाय बायखोलायाव एबार थांगोन र' नैबे खानसियाबो थांगोन नैबे खानसियाबो थांगासिनो दं थांनानैसो गारगोन होननाय जानोसै हे भगवान ईश्वर अल्लाह की कसम खुदा